बोसोरारि जथुम्मा रौता सारियालिनि बे बड'लेण्ड फोथाराव बे गाजा गोमजायै खुंजानाय बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलखौ सामलायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां, दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै गेवलां मेलखौ बेखेवनानै होलांनाय आसामनि चिफ मिनिस्टार भाइस चेन्सेलर सनाझारिया मिन्स बिथां, दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बड'लेण्डनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां, बर' कसारी काउन्सिलनि चिफ मिनेश्वर बसुमतारी बिथां, डिपुटि चिफ रमिय' नार्जारी बिथां, जोंनि बड'लेण्ड सरकारनि स्पिकार कातिराम बर' बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथां, बर'नि सासे सानसुमै बारग' सोलोंथाइगिरि लिरगिरि सार सुरत नार्जारी, बर' थुनलाइ आफादनि बारग' आरो आथिखालनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन, गुवाहाटी इउनिभार्सिटिनि प्रफेसार अनिल बर' सार, लोगोसे बाहागो लानो हानाय बर'नि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे हाजिर এই মুকলি সভাত উপস্থিত আমাৰ অসমৰ বিভিন্ন জনজাতি আৰু জনগোষ্ঠী ছাত্ৰ সংগঠনৰ সন্মানীয় নেতৃবৃন্দ, বিশেষকৈ মই ইয়াত আমাৰ মিচিং তাকাম মিচিং পৰিং কেবাং ৰাভা ছাত্ৰ সন্থা আৰু বিভিন্ন ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃবৃন্দ আজি লগ পাইছোঁ। दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनाय गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बाहागो लानाय एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, भलेन्टारनि फंबाय बिनानावमोन, बानजाय आफादनि चेयारमेन रबिन्द्र मोसाहारिजों लोगोसे गासैबो बिबानगिरि बिथांमोन, बे हाबाफारियाव दिनै जोबोद मोजाङै हाबाफारिखौ दैदेननायाव मदद होनाय हारिमु हान्जाफोरनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोन, आइ आफा रायजो राजाजों लोगोसे खौरांगिरि नोंथांमोन, गिबियावनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 52 बोसोरारि जथुम्मायाव फिन खेबसेबाव आफादगिरिनि बिबान जोंनि बयनिबो अनजालु आरो सासे डाइनामिक आरो गोख्रों दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर'निसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजोंनो लेङाइ आफादगिरि महरै सिगांनिफ्रायनो मावबोखानाय जोंनि सासे गोख्रों दैदेनगिरि खोरोमदाव औवारि बिथांनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। गाहाय नेहाथारि महरै खनिन बसुमतारी बिथाङा फिन गाहाय नेहाथारि सायख'जादों, बिथांनिसिमबो आङो आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो रायजो राजाफोरनो एसे बोर सारसिननाय बायदियै बिथांमोननि थाखाय खेबसे गोबारै आखाइ खबनो थाखाय आं खावलायबाय। दा बे समाव आङो खावलायखानानै दोनदों जे आंनि बिबुंथि जोबनायनि उनावनो जोङो रायजो राजानि जानानै जोंनि एमएलए मानगोनां लरेन्स इस्लारि बिथांखौ आङो आफादगिरि नेहाथारिखौ बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा मानगोनां रायजोफोर, दिनै गोलाव भाषण होनांगौ दंबावो होननानै आं सानाखै। दिनै मोनसे जारिमिनारि सान, गिबि खेबनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टारा फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनारि हाबा मावबोनायखौ दिनै बेवहाय रोखा रोखायै गावनि खुगाजों बेखौ फोसावनानै होलांबाय। मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों आसाम सरकारजोंनो संघात जादोंमोन। बर' माहारिनि सानसुमैफोरनि साननाय हनायजों
आसामनि सानसुमैफोरनि साननाय हनायजों मोनसे गिदिरथार संघात जादोंमोन आरो बेबायदि थासारिखौ नेवसिबोनानै बेबायदि थासारिखौ बारबोनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलाव फैनानै बर'फोरनि जारिमिनखौ बुंफोरनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावबोनायखौ मोनफ्रोमबो दिन तारिख सम फोसावनानै आसामनि सासे चिफ मिनिस्टारा बुंफैनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा होननानै आं सानो। मानगोनां रायजोफोर, बेबायदि जथुम्माया गोबां जालांबाय थांनाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जारिमिनखौ दिनै बुंनांगौ गैया। आं गोदो सिगांनिफ्रायनो जेला जेला खाबु मोनदों बुंबोदों जे उदांस्रि भारतआव बर' माहारिखौ बुहुमाव गायसननो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादानो मैखोमै बाहागो लाबोदों। मोनसे समाव जोंनि थासारिया मोजां नङामोन। मालायजों मुगैजानायमोन, सोबख'जानायमोन, नासयजानायमोन, जोंखौ रायबो नायसनामोन। दा बैबायदि समाव बर' थुनलाइ आफादा राव थुनलाइनि जौगानायनि हाबाफारिफोरखौ आखायाव लानानै बर' हारिखौ अर्गेनाइज खालामबोदोंमोन। आङो दिनै बाख्नायनो सानो, उदांस्रि जानायनि उनाव जाय बिथांमोना बर' माहारिखौ बेसेबा गिदिर भारत हादोराव जेरावनोखि रोजानिख्रुइ बांसिन रावारि फोलेरफोर दङ, जेरावनोखि गोबां हारिमु दङ, गिदिर गिदिर माहारिफोर दङ, बिसोरनि गेजेरावबो जोंनि माहारिखौ गोथाङै जोंनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि लानानै गायसननो थाखाय जे नाजाजेनदोंमोन, बिथांमोनखौ आं दिनै खुलुमहरो, रोजा रोजा साबायखर बावो। बर' थुनलाइ आफादनि हाबा मावनायजों लोगोसे आरोबाव गोख्रोङै राव थुनलाइनि अनगायैबो जिफोर गुबुन गुबुन बिथिंफोर दङमोन, बे बिथिंफोराव हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होनाय जादोंमोन। आरो जोनोमनि थांखिखौनो अराय सम गोसोआव लाखिनानै 1967 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै हाबा मावदोंमोन। माखासे दैदेनगिरिफ्रा दिनै थांनानै दङ, माखासे दैदेनगिरिफ्रा रुंसारि जालांबाय, सोरबा सोरबा मुंख्लं जालांबाय। जायफ्रा मुंख्लं जालांबाय, रुंसारि जालांबाय, बिथांमोना सोरगोआव आलो गोजोनै थाहैथों, बिनि थाखाय आङो आरज गाबो। नाथाय जायफोरा थांनानै दङ, दिनै सोरनिबा बैसोआ 80 जाबायब्लाबो 90 जाबायब्लाबो आं सानो बिथांमोना दाबो खामानि मावनांगोननि बिबान दंबावो। मानोना जोङो दाबो थांखियाव 100% सहैजोबनो हायाखै। दा बेनिखायनो नैबे समाव जिखिनि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि नेहाथारि गुबुन गुबुन बिबानगिरिफोर दङ, बिथांमोनखौ आङो फिन गावबा गावनि गोसोआव थानाय एना एनिफोरखौ ज्राब गारनानै हारिनि बृहत्तर सार्थआव खौसे जानानै हारि दानायनि हाबाफारियाव आथिखालनि दैदेनगिरिफोरखौ मदद होनो थाखाय आं साफ्रोमखौबो नैबे जौसांनिफ्राय आं खावलायहरो। मानगोनां रायजोफोर, मोनसे मोननै खामानिखौ हारसिं हारसिं मानसिफ्रा मावनो हायो, नाथाय हारि दानाय बायदि गिदिर हाबाफारिखौ रावबो हारसिङै मावफुंनो हाया। बबेबा समाव सोरबा सासे दैदेनगिरिया फैनानै बबेबा मोनसे सोमावसारनायखौ जागायलांनो हायो, बबेबा मोनसे थट, बबेबा मोनसे सिन्ताखौ होनो हायो, बबेबा मोनसे फिलसफिखौ होनो हायो, बबेबा मोनसे आइडियाखौ होनो हायो। नाथाय हारि दानायनि हाबा मावनायखौ बे हारिनि साफ्रोमबो सोद्रोमाया खौसे जानानैसो मावफुंनो हायो। दा बेनिखायनो दिनैनि समाव जों गासैबो साननाय हनायखौ जोङो रिफाइन खालामनानै सोदांनानै नायनांगौनि सम फैदों। दा बे बुब्लियाव चिफ मिनिस्टार बिथाङा बुंलांनाय बायदि, जोंनि बारग' दैदेनगिरि आथिखालनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बुंलांनाय बायदि आंबो बुंनो सानो जे दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि हारिनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, बारग' दैदेनगिरिफोर, सानसुमैफोर, मेलेमजिबिफोर, एकाडेमिशियानफोर गासैखौबो लानानै हारि दानायनि जि मोनसे एजेन्डामोन, बेखौ जाहाथे लानानै आवगायलांबाय थायो, आं बिनि थाखाय खावलायो। एखम्बा एखम्बा दैदेनगिरिफ्रा जोबोद फ्रास्ट्रेसन जानो नागिरो, नार्भास जानो नागिरो, आरो बिनि दाया मालाय नङा। दिनै गोथौयै बिजिरनानै नायोबा नुगोन, जोंनि माहारिनि रावबो दैदेनगिरिया, जोंनि माहारिनि सुबुङा मालाबाबो मालायखौ गिबोआखै, मालायजों मालाबाबो जेनबोआखै। बे जुक्तियावनो जाथों एबा दावहायावनो जाथों, मालायजों मालाबाबो जेनबोआखै। जोंनि दुखुनांथाव ट्रेजेडि बियो जोंनि हारिनि गेजेरावसो जाबोदों आरो बे दिनैसिमबो जोबाखै। मोनसे समाव जोंनि हारिनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाया जोंनि गावबा गावनि जिउ लालायदोंमोन, गावबा गावनि गेजेराव थै बोहैहोलायदोंमोन, गावबा गावनि गेजेराव खास्रि बिस्रि थासारि लाबोदोंमोन। आरो दिनै बेबायदि थासारिया गैला। बयनिबो नाजानायाव दिनै
मानसिफोरनि साननाय हनाया सोलायबाय नाथाय दाबो साफा सानै सुबुङा ससियेल मिडियाजों गुबुन गुबुन बाथ्राफोरजों मोजां मोजां हाबा मावनो ओंखारनाय दैदेनगिरिफोरखौ फंसे फंनै बाथ्रा बुंनानै डिसकारेज खालामनो नागिरो आं बेखौ दुखु मोनो क्रिटिसिजमा गणतान्त्रिक देशआव थायो क्रिटिसिजम खालामनायनि बयहाबो अधिकार दङ सोंखारिनोबो हायो एनालाइसिसबो खालामनो हायो नांनाय नाङै बाथ्राफोरखौ कनस्ट्राक्टिभ माने डिबेटबो खालामनो हायो सावरायनोबो हायो नाथाय एखमबा एखमबा ओरैबायदि नुयो साफा सानै सुबुङा ससियेल मिडियाफ्राव ओरैबायदि खोथा बुंनानै होयो सोरबा सासे दैदेनगिरिया जानो हागौ बिनि खामानि मावनाया एसे स्ल' सोरनियाबा एसे फास्ट सोरनियाबा माने गुबुन स्टाइलजों खामानि मावो जों बाहेराव थानानै गासैखौबो जोङो सिदा नुहुरजोबो नाथाय बेसेबांबा दिंग्राय दिंसि हारिनि खामानि मावनाया जोङो साननानै लायो मानोना जारिमिना बेखौनो बुंलांदों आरो जारिमिनखौ लानानैनो जोंबो सानो बे हाया जोंनि आबै आबौनि बेवहायलाय सोरहाथो मोन्थाय दङ होननानै नाथाय मानगोनां रायजोफोर जारिमिना गसंनानै मानसि बायदि खोथा बुंनो रोङा बियो जारिमिना बियो लेखा बिलाइयावसो लिरजायो आरो जारिमिननि लेखा बिलाइखौ लानानैनो जुदि सरकारफ्रा सोलिनायमोनब्ला डिसिसन लानायमोनब्ला मुलुगाव रावबो हारिया दिनै सोमावसारनांनाय नङामोन दावहा नांनांनाय नङामोन मुलुगाव हारिया दिनै सोमावसारनांनाय नङामोन जेसेबां जुजिदों बे गासैयाबो दिनै गावबा गावनि राइटखौ लानानै जुजिदों गावबा गावनि बाथ्राखौ बुंनो थाखाय मानसिफोरा रिभलिउसन खालामदों बायदिसिना दावहा नांनो गोनां जादों नाथाय बिनि उनावबो डिसिसना बेसो जादों बैसो डिसिसन जागोन दिनै जाय जिनिसा बास्तब दिनैनि समाव जि जिनिसा रियेलिटि जायखौ दिनै जोङो बयबो गनायनो हायो बेसो जोंनि डिसिसना जागोन दा नंखायनो आं बाख्नायनो सानो बर' हारिखौ मुलुगाव दिनै जोङो दिनैनि समाव जोङो इक'नमिकेलि इडुकेसनेलि एसे फासयना थानाय जानो हानाय नाथाय सिन्था धारायाव बर' हारियाबो जोबोद मोनसे भाइब्रेन्ट हारि होननानै बुंनांगोन सोरबा माहारिया मायबा मोनसे गोरोबथा खालामबाय बे गोरोबथाखौनो मोगथां महर होनो थाखाय बोसोरनिफ्राय बोसोर जुजिदों नाथाय जोंनि माहारिया बेखौ नेनानै थायाखै जोङो बे 30 बोसोराव मोनथाम गोरोबथा खालामनो हाबाय जेखौ जायाखै बेखौ जों गारदों जेखौ नांगौ बेखौ जों होसोदों मानसि थैदोंबाबो फासयनानै थायाखै जेल जादोंबाबो फासयनानै थायाखै गावनि थांखिखौ होसोदों आरो होसोदों बिनिख्रुइ भाइब्रेन्ट हारि रावबो थानो हाया सोरनिबा फंसे फंनै बुंनायखौ लानानै जुदि बिएससि एकर्डनि उनाव जिरायनानै थानायमोनब्ला बिटिसि एकर्डनि उनाव जिरायनानै थानायमोनब्ला जोङो जुदि बिटिआर एकर्डनि उनाव जुदि जोङो दिनै जिरायनानै थानायमोनब्ला जोङो जोंनि मोन्थाइनिफ्राय मोन्थाइखौ जों मालाबाबो मोनफुंनाय नङामोन दा नंखायनो आङो दिनै सानो जोंनि मुंख्लंफोरखौ जों हारसिं फालियो जोंहा मोनसे सम फैबाय बर' थुनलाइ आफादनि रमान स्क्रिप्टनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जिखिनि मुंख्लं जाबाय बिएलटि एनडिबिनि जिखिनि मुंख्लं जाबाय बे गासैखौबो ज' खालामनानै जोंनि हिर'फोरखौ माहारिया सिबिनायनि मोनसे सम फैबाय जोङो मुंख्लंफोरखौ एना एनि खालामनाङा दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो दिनै जोङो खौसेयै साननांगोन सोरबा साफा सानैया दिनै सानस्लाबहायियाव उल्थां फाल्थां खोथा बुंबाय थादों नाथाय मानगोनां रायजोफोर मुलुगाव दिनै नाय जाय हारिया बयनिख्रुइ पजिटिभ बे हारियानो मुलुगाव बयनिख्रुइ जौगासार हारि जानो हादों ओंखायनो दिनैनि समा नेगेटिभिटिखौ फोजोबनायनि मोनसे सम दिनैनि समा जोंनिफ्राय माखासे दानख'थायारि सिन्ताधाराफोरखौ फोजोबनायनि सम आरो दिनै जोंनि जि डिटारमिनेसनमोन एसे आगोलाव जोंहा चिफ मिनिस्टारा बुंलांदों जोंनि डिटारमिनेसनखौ दिनै मालाया बुंनो थांदों नाथाय जोंनि डिटारमिनेसनखौ जोंनि जि थिरांथा जोंनि जि समायखिरा लानाय बेखौसो जों लासै लासै बावनो हमदों दा बेनिखायनो राजा लामायाव गैया दिनै समा थिनाखै जोंखौ राजा लामायाव थांनो समा थिनाखै जोंखौ हाग्रायाव थांनो समा जोंखौ थिनदों न'आवनो थानानै गामियावनो थानानै समाजावनो थानानै जोङो दिनै जुजिनांगोन दिनैनि दावहाया मेलेम नांबोजोब्बाय दिनैनि दावहाया मेलेमनि दावहा आरो मेलेमनि दावहाखौ 10-15 जन सेंग्राफोरा सिलाय लानानै बहाबा चिरांनि हाग्रायाव क'क्राझारनि हाग्रायाव थाहैनानै गिदिर गिदिर खोथा बुंबा दिनैनि दावहाखौ देरहानाय नङा आङो गिदिर लिडार नङा गोजोर लेखा गोरों मानसिबो नङा नाथाय थांनाय 30 बोसोरसो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायाव थाफानानै आं जिखौ नुबोबाय जाय हारिया नांगौ समाव डिसिसन लानो हायाखै थिरांथा लानो हायाखै बे हारिफ्रा दिनै मेगन सिगाङावनो थेर बेथेर जाजोब्बाय आरो जोङो
नांगौ समाव दिनै माखासे डिफारेन्सेसनि उनावबो साननाय हनाय गोरोबैनि उनावबो माखासे डिसिसनखौ सिद्धान्तखौ लानो हानायनि थाखाय दिनै राव थुनलाइ हारिमु लानानै मोनसे रायजोआवनो मोननै काउन्सिल लानानै बर' हारिया थांना थानो हादों। बियो बर' हारिनि जोबोद गिदिर मोनसे देरहासारनाय। रावबो बेबायदि दिनै लानो हायाखै। मोनसे रायजोआव मोननै काउन्सिल मोननो हादों। दा नंखायनो रायजोफोर, जोंनि डिटारमिनेसन, जों दिनै मालायनि बुंनायखौ जोङो होसोयो। जोंनि हारिनि मानसिफ्रा थाब मालायनि बुंनायखौ होसोयो। हारिया गावहानो स्ट्रेंथ दङ, गावहानो एनार्जि दङ, गावहानो भेलु दङ, गावहानो आइडेन्टिटि, कालचार, लेंगुवेज गासिबो दंजोबो। बिखौ जुदि दसे गसंथनानै नायहरोबा समा दाबो बाराखै रायजोफोर। मुलुगाव दाबो जोंनिख्रुइ गोग्लैसोनाय रोजा हारि दङ मुलुगाव दाबो। जोङो जोबोद सोद्रोम। भारत हादरावनो जोंनिख्रुइ रोजा लाख सुबुं अनजिमा थानाय हारिफोरनि रावा दिनैबो रिकगनाइसन मोनाखै। बिथांमोननि हारिमुवा दाबो जोंनि बायदि रिकगनाइसन मोनाखै। दा बेफोरखौ दिनै साननांगौनि सम फैबाय। दा नंखायनो दिनैनि समाव जोङो कोएक्जिस्टेन्सखौबो साननांगोन। जों मोनसे समाव सानदोंमोन जे बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव आलादा रायजो लानानै जोङो ग्रोम रायजो जागोन। जोंनि आलादा रायजो बिनायनि गुबै थांखिया मालाय हारिफोरखौ जोङो होखारनाय नङा। बिनिखायनो बड'फाया लिभ एन्ड लेट लिभ होनना बुंदोंमोन जे बिथांमोनाबो थांना थादों, जोंबो थांनानै थागोन। जाय मानसिफ्रा जोंखौ सोबख'दों, नासयदों, थगायदों, बिथांमोननो मोनसे मेसेज होदोंमोन बड'फाया। जों नोंथांमोननि थांना थानायाव, नोंथांमोननि जौगानायाव जों हेंथा नङा, बे मेसेजखौ होदोंमोन। नाथाय बे मेसेजखौनो दिनै जोंबो बुजिनो सम जाबाय। जोङो जोंनि हालामाव गुबुन मानसिफ्रा थाखासिगोन। नाथाय जोङो बयबो मिथिगौ, नों लामा थाबायलाङोबा मायाबा साइड सोंख्राव होननानै बुंदों, बे सोंख्रावखागोन। दिनै जोंनो 60 गामि होबाय। साननैसो सिगाङाव निरासा जाबायमोन। सनितपुर बिश्वनाथनि हानि मोन्थाइखौ मोनगोन ना मोना निरासा जाबायमोन। बेबायदिनो गोबां आपस एन्ड डाउन जोंनियाव फैबाय। नाथाय दिनै 60 गामिखौ मोननाय लोगोनो बयबो सानदों जे माबा मोनसे जागोन। नाथाय रायजोफोर, जोंहा दाबो गोलाव लामा थाबायलांबावनांगौ दङ। बेबायदि गिदिर थांखि लाबावनांगौ दङ। बेबायदि गोबां दावहायाव देरहाबावनांगौ दङ। आरो बड'फा मोना दिनै जोंनि बै दैदेनगिरिफ्रा, थांनाय समनि दैदेनगिरिफ्रा जोंनो मोनसे गल होलांदों। बै गला एसिभ जायागौ माने राजखान्थियावनो था, समाजखान्थियावनो था, जेरावनो था खामानि मावलांनांगोन। दा बिनि थाखायनो मानगोनां रायजोफोर, जोंहा दिनै जि 40 बोसोरनि जारिमिन दङ, बे जारिमिनाव दाबो जों नुनो मोनदों फारसेथिं सुथुरजों जुजिनानै मोन्थाइखौ लानाय, गुबुन फारसेथिं हारिखौनो सोद्रोम हारि दानो थाखाय माखासे जुजिनाय। दाबो जौ जुवाजों जुजिनो गोनां जायो। फिसा बाथ्राफोरखौ लानानै बिराद नेगेटिभिटी। जों बोसोरनै सरकाराव थाबाय। जों सानदोंमोन जे मानसिफोरनि साननाय हनाया सोलायजोबसिगोन। दाबो साफा सानै सेंग्राफ्रा जुवा होनो मोनैनि बुलाय नागिरो। बायदिसिना जौ लोंनानै दुम दाखाल खालामनो नागिरो। फारसेथिं गेरेमसा हारि दानो होननानै 5,000 सुबुंनि जिउ गारनाय, फारसेथिं सानैसोआ खुनु सेन्सआनो गैया। दा मैया दाख्लैबो बुंदों आङो, दिनैबो बुंनो नागिरदों रायजोफोर। बोरायद्रायाखै नालाय थैया आंनियाबो एसे गुदुं जायो मालाबा नन भायलेन्स सिन्था खालामोबाबो। ओंखायनो दाख्लैबो वार्निं होदों, आं दाबो वार्निं होनो सानदों। जायफोरा जौ जुवा दाबो माथा मारिबाय थायो, समाजाव गाज्रि थासारि खालामनो सानबाय थायो, बेखौ खिन्थु रायजोआनो कन्ट्रल खालामनांगौनि सम फैबाय। आरो जों रायजोजों दङ। रायजो राजाफ्रानो बोखांनाय 1945 मायथाइ, जोंनि हादोरा 1947 मायथाइयाव उदांस्रि जादों। बेखिनि समाव फिनलेण्ड होननाय हादोरनि मानसिफ्रा दिनै सोलोंथायाव मुलुगनि बयनिख्रुइबो दावगासिननाय मोनसे हादोर जाबाय। बिथांमोना नलेज बेस ससाइटि दानो हाबाय। बिथांमोना इनोभेटिभ ससाइटि दानो हाबाय, क्रिएटिभ ससाइटि दानो हाबाय। जों मानो हाया? जों मानो हाया? मैया दाख्लैसो बायजानाय फानजानाय जोंनि जायफोर निग्र' हारि, दिनै गोसोम बे माहारिया, बिथांमोननि सुबुंफ्रा दिनै मुलुगाव गेलेनायाव बिराद जौगानाय। दाख्लैबावै नोंथांमोना नुदों जे वर्ल्ड कापआव
जेनदोंब्लाबो जाय हिर'मोन बिथाङा बै हारिनिनोमोन। स्पर्ट्सआव, कालचाराव, फिल्माव, पलिटिक्सआव इउनाइटेड नेशननि सेक्रेटारिबो जालांबावबाय बिथांमोना। जों मानो हाया? जों बै प्रेक्टिसखौ खालामनांगोन, जों बै मेन्टेलिटिखौ लानांगोन। फिसा फिसा जिनिसावनो नार्भास जानाय, फिसा फिसा जिनिसावनो नांलायनाय, माबा माबि खोथाफोरखौ लानानै जोङो दान्थे बिदान्थे खालामलायबाय थायोबा जोङो मालाबाबो अख्रांखौ माने दांनो हानाय नङा। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, धैर्य हमनांगोन, खस्थ' खालामनांगोन। नाङै खोथाफोरखौ बुंलाबायनाङा। दिनै ससियेल मिडियानि जुगाव माखासे मानसिफ्रा गामि सोनायखौ जों एसे सिगाङावनो थांबावनो हागौमोन, नाथाय माखासे मानसिफ्रा बड'लेण्डआव नाबां जाबां खोथा बुंनानै गरम खालामहरबाय थायो। बेखौनो साफा सानै सानजानियाबो हमफायो ससियेल मिडियाआव। जोंनि रावजोंथ' बुङो, मालायनि रावजोंबो बुङो। बे मानसिफ्रा हारिनि लोगो ना सुथुर आं एखनबा साननानै मोना बायदि जायो। जि बाथ्रायाव बुङोबा हारिया खहा जागोन, जेखौ मावोब्ला हारिया खहा जागोन, बेखौ मावनाया हारिनि अननायनि मालाबाबो जानो हाया। सोरबा दिनै मुंख्लंआ जिउ होलांबाय, नोंनिफ्राय जों जिउ नागिराखै, नाथाय हारिनि मोजां खामानि मावनायखौ नोंनिफ्राय जों लुबैदों। दा बे बाथ्राफोरखौ दिनै साननायनि सम फैबाय। जोंनो मोजां मोजां फसंथान नांगोन। जेसेबां मोजां मोजां फसंथान गायसननो हागोन एसेबां थाबनो जों गियानखौ, नलेजखौ मोननो हागोन। ओंखायनो जोङो दायो बड'लेण्डआव जेसेबां हायो माखासे इनस्टिटिउसन लाबोनायखौ जोङो बयबो माथा मारिलायबाय थादों। आरो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै मोजां मोनगोन, थांनाय मास मोनथामनि नाजानायाव जोंनियाव बियो एकर्डआव गैयामोन, थेवबो जोङो स्किल इन्डिया इन्टारनेशनेल सेन्टार जोङो क'क्राझाराव मोननो हाबाय। जिनिखि इन्डियाआव बेनारसआवल' मोनसे दङ, प्राइम मिनिस्टारनि समस्थियाव जों मोनसे मोननो हाबाय। जोङो NSTI मोननो हाबाय। गुबुन हादोराव खामानि मावनो थांनो ओंखार लुबैयो, बियो दिनै बैयाव लेंगुवेज सोलोंनो हागोन। जार्मानि, जापानिस, गुबुन गुबुन लेंगुवेज सोलोंनो हागोन। दाबो 10,000 सुबुंनि दरकार दङ, जायफोरा थांनानै दिनै जुदि जापानाव साख्रि मावनो थाङोबा मासाव बियो लेंगुवेजखौ एसे लोंनांगौ आरो स्किल सोलोंनानै थांनांगौ। 2.5 लाख 3 लाख बियो मासाव बेथन मोनहैगोन। बेफोरखौ दिनै कानेक्सनखौ जों खालामगासिनो दङ। जोंनि साइन्स कलेजफोरखौ जोङो स्पेसियेल गोसो होगासिनो दङ। साइन्सआव जों दाबो गोग्लैसोनानै दङ। साइन्सखौ जों बयबो गोसो होनांगोन, मानोना दानि जुगानो साइन्स। आरो साइन्सखौ मिथियाबा सास्टेनेबल जानाय नङा जोंनि चिन्ताधाराफ्रा। मुलुगनां थाखोआव मोनसे समाव MDG होनना बुंदोंमोन, मिलेनियाम डेभेलपमेन्ट गोल, आरो दायो जाबाय सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गोल। जायखिजाया साननाय हनाय मावनाय दांनाया सास्टेन जानांगोन। माबा मोनसे मावब्रबबाय गाबोननो बायब्रबबाय बेबायदिबा जानाय नङा। जोंनि हारियाव गोबां माखासे सेंग्राफोर दङ, जोंहा बिनानाव माखासे हिन्जावसाफोर दङ एसे एसे लेखा फरायनानै गारनाय। बिसोरखौ जों थाबैनो खामानियाव इमप्लयमेन्टआव बाहायनांगोन। मेन पावाराव बिसोरखौ लांनांगोन, जोङो हिउमेन रिसोर्स बानायनांगोन। बिनि थाखाय स्किल ट्रेनिंखौ जोङो जेरावबो होनो सानदों। गोदो गोदायनि उन्दैनिफ्राय खोनाबोदोंमोन, IAS नांगौ, IPS नांगौ, IAS नांगौ, IPS नांगौ, लेखा गोरों नांगौ, इन्जिनियार डक्टर नांगौ, खिन्थु मेटेरियलाइज जायाखैमोन। खाबु मोननाय लोगो लोगोनो थांनाय बोसोराव 50 फरायसाफोरखौ जों दिल्लीयाव थिनहरदों। देग्लाय बोसोराव आरो 50 थिनहरगोन। फैगोन बोसोराव आरो 50 थिनहरगोन IAS IPS नि कचिं लानो थाखाय गभर्नमेन्टनि। आरो दिनै नङा गाबोन मोनसे समाव जों सम मोनगोन, बोसोरनै बोसोरथामनि उनाव बोसोरसेयावनो 20 जन 30 जन जोंनिफ्राय IAS IPS ओंखारगोन। आं फोथायो बेखौ, मानोना जोंनियावबो गोबां टेलेन्टेड बर फरायसाफोर दङ। दा जों पजिटिभ खामानिफोरखौ मावनांगोन, फसंथानफोरखौ गायसननांगोन। एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव दिनै गोनो गोथो साननाय जागासिनो दङ। बै समनि सेक्रिफाइसखौ नायहर। सोरबा सोरबा दिनै बुङो जे जोङो इसेबां नांबोबाय, जों मानो नैबेखौ मोना नैबेखौ मोना। मानगोनां रायजोफोर, जोंनि नांनाया मालाबाबो इन्डिभिजुवेल बेनिफिट नङामोन। जोंनि नांनाया बर' हारिनि थाखायसोमोन। ओंखायनो एबसुनि जि स्ल'गान, NDBनि स्ल'गान, गासैबो हारिनि थाखायसोमोन। दा दिनै सोरबा सोरबा एसे इन्डिभिजुवेल लाइनाव लांनो नागिरो। नंगौ, जोंनि गेजेराव गोरिब गुद्रा दङ, जायफोर जुजिबोबाय, नांबोबाय, मावबोबाय। दिनै न'आव फैनानै, गामियाव फैनानै मोनसे मोजां परिबेस बियो मोननांगौ। नाथाय हारिनि थासारियानो बेनो। दिनैबो जोंनि हारियाव गोबां गोरिब गुन्द्रा खामानि गैजायै मानसि दङ। बिनि थाखाय जोंनि गोदान सरकारखौ दाय होनो ना थांनाय 70 बोसोरनि सरकारखौ दाय होनो ना आसाम सरकारखौ दाय होनो ना भारत सरकारखौ दाय होनो? जों खामानि मावनांगोन। जाय हार्डवार्क खालामो बेनो दिनै साक्सेस जागोन। जाय हार्डवार्क खालामा बियो साक्सेस जानाय नङा। जोङो खामानि मावनांगोन। मुलुगाव रावबो ओरैनो ओंखाम मोनजायाखै। जों सोरबा सानना लादों नामा ओरैया ओरैनो मोनदों, ओरैया ओरैनो मोनदों?
जेराव बेरायहैथां मुलुगाव जेराव नायहैथां नुगोन खामानि मावाबा जेरावबो ओंखाम मोनजाया। दा नंखायनो दिनै जोंनि समाव जों बेफोर बाथ्राफोरखौ बुजिनो हानांगोन। सरकारनि सायाव कनसेप्टआ क्लियार जानांगोन। दिनै भारत सरकाराव 140 कोटि मानसि दङ। भारत सरकारा बयनोबो ओंखाम राननानै होनो हानाय नङा, साख्रि बाख्रि होनो हानाय नङा। आसामाव दिनै 350 कोटि मानसि 3.5 कोटि मानसि जानो थांगासिनो दङ। आसाम सरकारा बयनोबो साख्रि होनो हानाय नङा। 1 लाख मानसिनो साख्रि होनो होनदों। आसामाव दिनै 40 लाखनि बारा आनइमप्लयमेन्ट दङ। दा जोंनियावबो बेनो जागोन। दा बेफोरखौ नुजोबखानानै जोङो गभर्नमेन्टनि फिसा फिसा साख्रिखौ होसोआलासिनो जों बयबो एन्टारप्रिनार जानांगोन। रांखान्थियाव जौगानो थाखाय खामानि मावनांगोन आरो खामानि मावोबानो जोङो फैसा मोनो। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव केस उइथड्रआ एसे स्ल' जादों। नाथाय बेखौ दाख्लैबावै जोङो दिल्लीयाव मिटिं जानायनि उनाव जोङो बिराद स्पिडआव लांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। रिहेबिलिटेसना माखासे थालांदों, बेखौबो थाबैनो खालामनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ। जिखिनि थाद्रा थानाय एकर्डनि जि क्लजफोर बेखौ थाबैनो मावफुंनो थाखाय आवगायलांगासिनो दङ। दिनै नुनो मोनबाय सोरबा सोरबा सानदोंमोन जे गभर्नमेन्टआ गामिखौ सोना होबा मा जायो मा जाया। चिफ मिनिस्टार बिथाङा जोंजों रायलायनानै मा जायो, गुदुं जायो ना गुसु जायो नायग्रोनि होननानै 60 गामि फोसावबाय। लोगो लोगोनो माखासेया दिनै खर' दैखांदों। दा थासारिखौ जोंबो बुजिनांगोन। दा नंखायनो मोनसेबो जेंनाया दायो गोदो गोदायनि बायदि सिम्पलै सल्भ जानाय नंला, क्रिटिकेलिसो सल्भ खालामनांगोन। आरो बेयाव धैर्यनि, डिटारमिनेसननि बाथ्रा फैगोन, बेवहाय पलिसिनि बाथ्रा फैगोन, बेवहाय माखासे स्ट्रेटेजिनि बाथ्रा फैगोन। दिनैनि समाव मानसिफ्रा नों मायबा मोनबासो आंनोबो मायबा होगोन आरो नङाबा नोङो गावनो सेल्फ साफिसियेन्ट जानांगोन, गावनो फिटेस्ट जानांगोन, अब्ला नोङो आजादियाव सारभाइभ खालामनो हागोन। जोंनि सिगाङाव सोमावसारनाय दिनै नागाफोरनि जेंनाया दाबो जोबाखै। बिथांमोना गावस्रा गावस्रि जानानै दिनै मोनब्रा जाबाय सिलाय लाग्राफ्रा। गभर्नमेन्टआ जेबो गोसो होआखै। गोबां मानसिफ्रा दायो गोग्रामनानै दङ। नाथाय जोङो खाफाल गोनां। जों खाफाल गोनांखायनो दिनै जोङो बे थासारिखौ मोननो हादों। दा थालांनाय खामानिफोरखौ मावनो थाखाय दानि खामानिखौ जों मोजां मावनांगोन, होमबासो जोङो फैबाय थानाय समखौ मोजाङै मावफुंनो हागोन मानगोनां रायजोफोर। दा बेनिखायनो दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा एग्रिकालचार केम्पासनि आफादगिरिया बुंनाय बायदियै बेयाव फोसावलांदों। जोङो मोनसेल' नङा, 3-4 इनस्टिटिउसन एग्रिकालचारनि थाखाय गायसननांगोन। गुबुन गुबुन फसंथान गायसननांगोन। जोङो प्लेनिं खालामगासिनो दङ। पिस, गोजोना ओरैबायदि गोनां मोनसे बिसय, साबजेक्ट। जोङो बेखौ रावबो फरायनानै मोना, नाथाय जोंनो गोजोनखौ नांगोन। दा बेनिखायनो वर्ल्डआव गुबुन गुबुन जायगाफ्राव पिस सेन्टार गायसननानै रिसार्च खालामदों, स्टाडि खालामदों, खामानि मावदों। दा बर' हारियावबो गावजों मालायजों बयजोंबो दाङाबाजि जाबोनायखाय दिनै जोंनो पिस नांगौ। दा नंखायनो जोंबो अदालगुरियावनो मोनसे इन्टारनेशनेल पिस सेन्टार गायसननो थांगासिनो दङ, जापाननि माखासे आफादफोरजों लोगो नांनानै। दा बिनि थाखाय जोंहा सावरायनाया सोलिगासिनो दङ। जोङो मोनसे वर्ल्ड क्लास थाखोनि इउनिभार्सिटि गायसननो थाखाय जों कनसालटेसन सोलायगासिनो दङ। मानोना जोङो हायावबो खामानि मावनांगोन, अख्राङावबो थांनो थाखाय जोङो एखे टाइमावनो जोङो प्रिपारेसन खालामनांगोन। जों फासयनानै थानो हानाय नङा रायजोफोर। दा बेनिखायनो जोंनि जिखिनि जेंना जेंसि, गाज्रि साननाय मानाय, बिहेभियार चेन्ज, इजि गोयिं बायदिसिना बे सिन्ताधाराफोरखौ सोलायनानै लेखा गोरोंफ्राथ' लेखा गोरोंनि बिबानखौ रुजुखानांगोन, नेतृत्वखौ होनांगोन। जायफोर आदा फरायनानै गारबाय बिथांमोना गावजों गोरोबनाय खामानिखौ मोजाङै मावनांगोन। आरो जायफोर लेखा फरायाखै बिथांमोनाबो गावनि खामानिखौ मोजाङै मावनांगोन। बिमा बिफाया गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लानांगोन। आरो लाइमोनफोरा जायफोर दोरोदलांनो नागिरदों, सोरबा ड्राग्स जानो नागिरदों, सोरबा गाज्रि खामानियाव थांनो नागिरदों, फैबाय थानाय समाव जोंनि हारि जौगानायाव बेनो हेंथा जागोन। दा नंखायनो बयखौबो खावलायदों आङो, गामि खाथियाव बहाबा जुवा गेलेनाय नुदों, नायै थांनो नाङा, थांनानै बुंहैनांगोन, भाई बेयाव जुवा गेलेनो मोना। मायबा मोनसे गाज्रि जादों, हारियानो दायित्व लानांगोन। मोनसे समाव खोमसि फोथायनाय, दायना दायनि बुथारनाय, मालायजों बिराद जोङो मालायजों मुगै जायोमोन जोङो, बे हारिया माबायदि होननानै। दिनै नाङैनो मावैनो दायना दायनिया एसे खमायबाय हारियाव। डमेस्टिक भायलेन्सआबो एसे खमायदों, नाथाय दाबो जोंनि गेजेराव दङ। ट्राफिकिंआव गोबां जोंनि दाबो लाइमोनफ्रा बाहेराव थाङो। ओंखायनो दिनै बड'लेण्डआव जोङो गंबा काउन्सिलिं सेन्टार गायसनदो, जेराव फेमिलि काउन्सिलिं जागोन बै जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय। जोङो बेवहाय डिफेन्सआवनो हाइस्ट साख्रि मोनो जोंनि मानसिफ्रा,
नंखायनो 12टा जोङो सेन्टार गायसननो थांगासिनो दङ देग्लाय बोसोराव जेरावनोखि डिफेन्सआव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं जागोन मोनबा जोङो माल्टिपार्पस ट्रेनिं सेन्टार जोङो कचिं सेन्टार गायसनगोन जेरावनोखि बेंक पिअनिफ्राय लानानै रेलवेनिफ्राय लानानै एसएससिनिफ्राय लानानै गासै कचिंखौ जोंनि मानसिफ्रा लानो हायो नाथाय बेफोराव सोरबा जोंनि लाइमोनफ्रा थांनांगोन रायजोफोर जोङो माबा मोनसे मावनो लिङो जोंनि लाइमोनफ्रा थाङा माबा मोनसे सानो जोंनि लाइमोनफ्रा थाङा ओरैनो थानानै मोजां मोनो नेगेटिभ बाथ्रा रायलायनानै गोबाङानो मोजां मोनो दा बेबायदि थासारिजोंबा खिन्थु हारिया जौगानाया जोबोद स्ल' जागोन दा बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद भाइब्रेन्ट रल लाबोदों आरो इयुनावबो लाबाय थानो हागोन नंखायनो आङो जिल्ला एबसु दखरा एबसु जायफोर दङ बिथांमोनखौ खावलायदों जे समाजाव नोंथांमोना फासयनानै थायाजासे गोदो गोदायनिफ्राय जेरै मावबोदों फैबाय थानाय समावबो गोख्रोङै हाबा मावलांगोन आं बेखौ मिजिंथिबाय फिन खेबसेबाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबाय अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय आरो दिनै बेखिनि बाथ्राखौ बुंनो थाखाय आंनो खाबुखौ होनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खाथियाव आंनि सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनि माहारि दानायनि फारसे आरो सरकारा लानाय आफादगिरि बिथांखि माहारिनि फारसे बिथाङा बिबुंथि लाखिबाय आं बेखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो संसार दैमारि बिथाङा राङापारानि जोंनि मानगोनां चिफनि पर्ट्रेट आखिदों स्केट्स आं बिथांमोनखौ होफैनो थाखाय आं खावलायबाय